Hello everyone, kulumbai. Welcome back to my channel. Nwngtang bयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय. दिनैहाय सानडे ओमफ्राय आंहा दिनै न'आवहाय लास्ट डे थांफिननांसिगोन न'आवहाय. दिदोमा लांनो फैबाय नै मैया सानसे जाफैबाय. ओमफ्राय उफाय गैया दिनै थांनांसिगोन. ओमफ्राय बेखौनो आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो सानबाय. दा जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांदो. दिनै सानडे नालाय ओंखायनो आगैया नै फुङावनो सानडे स्कुल लानो थांबाय ओमफ्राय नै आङो बिथिंहाय सबायजों दाउजों संहरबाय ओमफ्राय न'आव थांनो एसे रेडि जाबाय पेकिं शेकिं खालामबाय आरो नायलांदो नोंथांमोना मा खालामनो नागिरदों ओंखाम फुनसै सबाय दाउ बिखाखौ एसे दे फानलु लाबो मोनसे माखौ जानो नोंलाय बिमादैखौ बिमादै जाया आङो सेथालि लाबो जोङो ओंखाम जाखांबाय नै ओमफ्राय आगैयाबो सानडे स्कुल जोबनानै फैबाय ओमफ्राय साननि गिर्जायाव थांनो रेडि जाफिनबाय ओमफ्राय नै जोंबो न'आव थांनो ओंखारबाय नायलांदो नोंथांमोना मेंबाय गरमाव दख'ना गानदोंमोन नुवाखै थांदो जोंनि थाखाय प्रे खालामदो दिनैहाय जों थाङो मोनले No. Bye bye. Go. Bye bye. Bye bye. Tanda. So, hadi deh. Ya. Tanda. जोंबो थांनोसै नै जोंबो थांसै बेयाव दावदै लांफानोसै होजोंना गोमो जाया सिंनिया बेंथला गोमो गोमो जाजोबो ना सिङाव लांफागोन दे दिमा আছে ना दिमा ओमफ्राय जोङो न'आव फैबाय नै ओमफ्राय आङो दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन बाय